फैगौ 11 मे खालारखालि कक्राझार जिल्लायाव फैगोन बलिउड सावथुननि मुलुगावनो बयजोंबो मिथिसार जानाय सासे फेस्ला फाव खालामग्रा गवार्धन आस्रानि फावगिरिया नुजाथि फैगोन। बिटिआरनि सावस्रि बिफाननि इएम अरुप कुमार दे बिथांनि अननायाव फैगौ मे दाननि 11 खालाराव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिरा ग्रामाव रंजालि बैसागु फोरबो फालिनाय जागोन। बे फोरबो फालिनायावनो बलिउडनि गोबां सावथुनफोराव गोबाव समनिफ्रायनो फेस्ला फाव खालामनानै दिन्थिबोनाय सारा बुहुमावनो बयजोंबो मिथिसार जानाय मुंदांखा फेस्ला फावगिरि आस्रानि बिथाङा नुजाथि फैगोन। लोगोसे बेयावनो फैबावगोन भारतनि गुबुन गुबुन गोबां रावजों गोबाव समनिफ्रायनो मेथाइ रोजाबबोनाय बलिउडआवबो जायगा आरजिनो हानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आसामनिनो जुबिन गार्ग बिथाङाबो नुजाथि फैगोन आरो नोंथांमोनखौ बयखौबो दान्दिसेब्लाबो रंजाहोफैगोन। हाय फ्रेंड्स, नमस्कार। मैं फिल्म एक्टर असरानी आप सभी आसाम वासियों को रोंगाली बिहू, बैसागु और विश्व के शुभ अवसर पर बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं देता हूं। ये प्रोग्राम 11 मई को आसाम बीटीआर कोकराझार जिले के फकीराबाद स्थान पर माननीय एएम महोदय श्री अनूप कुमार डे द्वारा आयोजित है। 11 मई को याद रखिए, अपने परिवार के साथ आइए, बहुत मज़ा आएगा। तो बहुत बहुत शुभकामनाएं। मिलते हैं परिवार के साथ, आपके सारे परिवार के साथ 11 मई को। ओके, बाय बाय, धन्यवाद। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेंस, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360